नै बेयावहाय बिनानावमोना मोसानायनि रिहार्सेल खालामगासिनो दं आरोना दा नायदो नै ओमफ्राय मोसाखांबाय नामा मोसागोन दा आस्सा ओरैहाय ना ओमफ्राय गोसोआव इन्टारेस्टिं मोनदों दा गोजोननाय मोनदों आस्सा नै बिनानावाबो दा बिसोरो मोसागोन आरो दसेनि उनाव फाइनालि चिरां डिस्ट्रिक्ट आमगुरि थानानि सिङाव थानाय बे खिरदान्दा गामियाव जोंना सिस्टार नै नितामनि बर' जायनि फलाव नोंथांमोना बयबो मिथिखागौ सिनायखागौ दा सिस्टारा सफैबाय दा गोसोफ्राव मा रोखोम मोनदों जेनेबा गिबियावनो खुलुमबाय एसके बर' ब्लगनिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय बैसागुनि गोजोन हामलायनायखौ बावहरबाय आङो बेयावहाय फैनानै जोबोद मोजां मोनदों दा प्रग्रामा स्टार्ट जाथ'वाखै दा प्रग्रामा स्टार्ट जाब्ला नायनोसै मादि जायो ओरैनो फैनानै जोबोद मोजां मोनदों आच्छा ओमफ्राय सिस्टारा दायो बे बैसागु प्रग्रामाव मोनबैसे गामिफोराव इनभाइट खालामनाय जादों जेनेबा दायो बर्तमान 17टा 20टा जानानै दङ मैया मोनसे थांबाय ओमफ्राय दिनै जों दायो मोननै माबा ओरैनो चिराङाव मोनबैसे दं जेनेबा चिराङाव दायो बर्तमान मोनब्रै जानानै दङ मोनब्रै दङ ने मा मायाव जेनेबा जायगाफोरा मा मामोनथाय आङो जे बारा मोजां गोसोआव गैला थेवबो माने चिराङाव मोनब्रै आरो दा गोजोननाय मोनदों सिस्टारा बेयाव सफैनानै ओमफ्राय एक्सुवेलि दायो गोदान मेथाइफोर रेकर्डिं खालामनायफोर दं नामा मेथाइयालाय आङो दोंबासो खालामबाय रेकर्डिं ओमफ्राय दोंनैसो ओंखारबाय आरो एसे माने दोंसेबा दोंनै बिदि ओंखारनो दंबावो नामाथाय दा खालामलांबाय थादो रेकर्डिं खालामलांबाय थादो दा गोजोननाय मोनदों सिस्टारखौ लोगो मोननायनि थाखाय नितामनि बर'नि बिसोरो दामग्रा देग्रा नायनानै लादो नै गासैखौबो स्रायै नायनानै लाजोबदो नै समायना समायना सेंग्राफोरा जाय जायफोरा गोसोथोनो मोनफेराखै बेसोरसो आखाइ दिखांनांगौ दे मोनफेराखै बेथिंलाय मा इसिबां गोसोथोनो मोनफेरै सेंग्राफोर जाखो बे खेरदानानि सेंग्राफोरा ओमफ्राय जोंना सिख्लाफोरालाय गोसोथोफेरनो मोनदों ना मोनाखै जोंनि सिख्लाफोरा हाबाब लाजिबायसो मोनफेरदों माने ना लाजिनाय माने मा मोनफेरदों आच्छा सेंग्राफोरथ' गोसोथोनो मोनाखै खिन्थु आइ लाभ इउलाय बुंनो मोनदों ना मोनाखै मादैमोन मा होननानै बुङो थगायदोंसो जां माबायदिथाय सेंग्राफोरा ना थाखानायफोरासो आरो सानै साथाम लाबावनो गोसो दङ नामा ना
Jesse, Jesse.